गेमा स्टार्टिं जाजेनबाय आरोना दिनैनिफ्राय अपेनिं जादों इन्टार भिलेजसो आरोना इन्टार क्लाब होनो गोनां दंमोन नाथाय इन्टार क्लाबा माने इन्टार क्लाबाव टिम मोनिखाय इन्टार भिलेजखौनो होनाय जाबाय आरोना जियानो जाथों दा गेमा मोजाङैनो सोलिलांथों आरोना दिनैनिफ्राय स्टार्ट जाहांबाय दा मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लादों जाराबारि ओमफ्राय कलबारि आरोना र' 2 मिनिट बुरि बुरि बिया जाहां नै बिसोरो देग्लाय बिया जागोन बेबो देग्लाय बिया जागोन बेबो बिया जागोनखौ खिथिदों आं नोंसोरनो जाराबारिया गलनैयाव हाना दङ आरोना दायो हाफ टाइम जादों बिया जागोन गोनजासो देग्लाय बेबो देग्लाय सासे लाबावगोन होननानै खोनादों आं लागोन ना देग्लाय सासे नै एक्टरा बेरे देग्लाय बिसालनि एक्टरसो जाबावो जावनायानोसिन दिनै अपेनिं फुटबल खेल जादों आरोना नै नायलांबाय थागोन दिनैनि गेमखौ आं दायो ससे खिथिगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना हांसो बेदर संगासिनो हांसो किं मोनानि पार्टि सोलिगासिनो आरोना खाम संदों नै खाम संगासिनो खामा जायाखै दा मोनाव जानोसै आरोना खाम संदों इयाव बेदर हांसो खायसे लुदो गेलेदों खायसे केरेम गेलेदों खायसे मबाइल लेजेन्ड गेलेदों पाबजि गेलेगासिनो आरोना गेम गेलेग्राया सिगां अर नायग्रा जादों सेरना गालांबाय